बिराद फैबायनि मोख्राया लोगोफोर बिराद बुरजाखा फिसाला गिबायसो जोंना सेलायलायो देनजा गुड मर्निं लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दायो जोङो न'आव थांगासिनो दङ आरोना आंनि न'आवहाय फिसालाया नै जिरायनानै दङ एकदमबारे गगा मोनदों इबैनाव थांनो होननानै दावराव जाबाय थादों आरोना ओमफ्राय उपाय गैया नै गगा मोनबाबो लोमजाबाबो लाबोनांबाय बै जाहैबाय जोंनि मालकिनि मेदाम ओमफ्राय दा नै जोङो फैयै फैयै दा उरां सफैबाय आरोना दायो नै उरां थाना मोनबाय लामाया मोजां नङा बिराद बारलयो आरोना तेजपुराव दा स' लोगोफोर नै जों सिरियाजुलि बारबाय आरोना जोंना फिसालाया उन्दुबाय नै जब दाउ मावरिया बायदि उन्दुदों आरोना नै जों दायो ढेकियाजुलि सफैबाय लामाया बिराद बिजि जायो आरोना दा बायदियावहाय आरो फुजानि सिजन नै एकदमबारे गारिफोरा नांहां आरोना पार्किं दोनबाथाय एकदमबारे जायगायानो जानो नागिरा ट्राफिक जालायबाय नै ट्राफिक फुजानि गरमथार मानसिफोरा नै शपिं खालामनो फैदों बिराद माबा माबि मोनोनो खम दामावनो मोनो ढेकियाजुलियाव खमावनो मोनो नालाय बेनिखायनो मानसिफोरा बिराद फैयो बिराद जाम नै लोगोफोर उदालगुरिनिफ्राय फैबा ढेकियाजुलि बारनानै नै बिथिं दङ जेखाइ खबाइ गासिबो आखाइजों बानायनाय बुस्थु मोनगोन आरोना नै बिराद दङ लांफैनो हागोन नोंथांमोना तेजपुराव फैबा लांफैनो हागोन नै लामा जिङावनो दंखायो जोङो तेजपुर टाउनखौ बारस'बोबाय आरोना लामा फिसाजों सर्टकाट लामा माने बे सारियालियाव थांबाथ' जों बिराद गोबाव थानांगौमोन बेनिखायनो जोङो बे टाउनखौ बारबोबाय आरो ओरै सर्टकाट मारिबाय जोङो दायो थांगासिनो दङ बालिपारा मोनथ'वाखै मोनबा नोंथांमोननो देखायगोन आरोना बालिपारा टाउनखौ जोंथ' ओंखारला डाइरेक्ट गारि फिसानिफ्रायनो देखायहरनोसै आरो बिथिङा मोख्रा नायनो थांनो नागिरदोंमोन बिराद टेनसन जाबाय नै बोरैबा मोनदों गारिबो गाखोनो हायाखै बेसारा नै हेल' होनदों लोमजानाय बायदिसो नुदों मानसिखौनो लोमजायाखै आरो दुरबल जादों ओमफ्राय गगा मोनदों आरोना गुजुदों होमबाबो फैथारबाय बिलाय बिराद जाखादों टेनसन बिथाङा बिराद दुखु इबैनाव थांगोन ना नङाबा दुखुसो जाबाय सफैहां जानायखाय फैनो मोनैनि दावरावमोन दहाय दा नै माबा टेनसनसो जाबाय सिन्था नायलाय मा जाखो बाबा हा माथो सिन्था खालामलायखो A few minutes later. बाबा जों रेडि जाबाय आरोना सफैहां जानायखाय दख'ना गानबाय मुगा खाबाय दा जोङो नै बालिपारा मोनसिगोन फाइनालि जोङो नै बालिपारा मोनफैथारबाय नायनानै लादो बै गोजौआव मा लिरनाय दङ नै बे गोजौआवनो दंजोबो आरोना लोगोफोर बेसेबां किल'मिटार भालुफुङा अबेसिम मा सनितपुरनि बालिपारा बियो बिथिं सानजाजों थांबाय बास थांनायजोंहाय ओरै थांबाय गहपुर बे बालिपारा टाउन ओमफ्राय जोङो दा नै थांगासिनो दङ सारिदुवार फारसे बैथिं जाहैबाय राङापारा सोनाबजों जों दा साहाजों दावखोगासिनो दङ बालिपारा मेन टाउन गोदो बेफोर बिल्डिंफोरा गैयामोन आरोना 2012 आव गैयामोन बेफोरनि बिल्डिं जाजोब्बाय खिन्थु लामाया बिराद फिसा आरोना पार्किंनि माने प्रब्लेम जाथारो बावहाय गोदो बिराद बोराय बायला जिला गोनजामोन आरोना दा नै एसे डेभेलप जाबाय बिल्डिं लुजोब्बाय आरोना गासिबो मानसिफोरा जोङो दा नै भालुफुं थांबाय आरोना बियो जाहैबाय ओरै थांनाय जोंनि न' ओमफ्राय जों दा नै सारिदुवार भालुफुं गेट थांगासिनो दङ जोङो फिसालानो मोख्राखौ देखायना लाना फैनोसै आरो ओमफ्राय मोख्राखौ देखायनानै ओरै रिटार्न जासिगोन गामि सिंजों फैनोसै बिजों फैफिनला आरो नैबेहाय बिस्कुट लानो आरोना जोङो मोख्रानो होनो बिस्कुटखौल' लाबाय दा मोख्रानो होनो बिस्कुट लाबाय हैनोसै ओरै नै फेन्सिं तार होदों आरोना बिसोर मैदेर फैयो मोनायावहाय गिनांगौ रिक्स जायो मोनायावहाय बेयो गासिबो जंगलबारि हाजो गोनजा माबा गोनजा ना हाग्रा गोनजा बिराद गुवार बिथिंबो दङ सालबारि बिराद गुवार बिराद फैबायनि मोख्राया लोगोफोर बिराद बुरजाखा फिसाला गिबायसो जोंना बिसोर मिन्थिखायो आरोना लोगोफोरनो बिसोरो बिराद बुरजा होबाय आं बिस्कुटखौ पेकेट मोननै होलाबाय बिसोर होआबाथ' रागा जोंसिगोन बिरादनो नै बिस्कुट जानो दंफैजोबो बेस्रायो होलाय सेलायलायो नै सेलायलायो देनजा नै बेस्राफोरा हनै फिसा गोनां फिसालाय गिबायनो मोसौआबो फैजोबबाय हनै मोसौफ्राबो मोनजायो नालाय थालिरनो मानो नै बेस्राफोरा हनै बैथिंबो दङ हनै बैथिं मोसौफ्राबो हनै बेस्राफ्रा नै फिसाफोरखौ लाना खारबाय हनै होआ जाजानो गिनानै
होनसै नि गोजौआव दङ लोगोफोर फिसाला गिबायसो जोंना नोंसोरलाय मानो गोजौआव थाखो नोङो एबार एटा फैदो देसारा हनै फैयासै गिनानै बरिया मोनबाय गैला दे थांसै बाय बाय नोङो मोख्राखौ नुनानै माबायदि मोनखो मोजां गिदिंना गियाखैमोन नोङो गियासै ने नायनो मोननानै माबायदि मोनखो गोसोआ गोजोनबाय हेलौ गाइस जोङोहाय मोख्रा नुनानैहाय मिरि बिस्कुट होबाय ओमफ्राय दायोहाय आबै मोननो थांनो नागिरदों स' लोगोफोर जोङो मोख्राखौ नायनानै फैबाय आरोना मोख्राखौनो बिस्कुटा पेकेटनिल' लाबोबाय जों बिदि बुरजा फैगोन होननानै मिन्थिया ओमफ्राय पेकेटनिखौनो सिफ्ले होफोलांबाय आरो खावब्रै बानायनानै ओमफ्राय जों दा बेखौ नायनानै दा न' फारसे थांगासिनो दङ आरो आंनि न' बिराद साल बागान बियो बेवहाय हरावहाय बिराद गिनांगौ आरोना रिक्स जायो हराव फैजाया बिथिंहाय बाइकजोंबो फैजाया मैदेर ओंखारो दाखेल सिखाव ओंखारलाबायो मालानि समाव मा जायो बुंनो हाया रावबो ओंखायनो माने मोनाव फैबा एसे रिक्सफुल जायो आरो बैथिं ससे थांबानो हाथि गेटखौ मोनसिगौमोन आरोना बैनि न'आव थायो होमबाबो एसेनो जोंनि बेजों इउटार्न लानोसै लेफ्टनि लामाजों ओमफ्राय जोङो दा न'आव थांबाय आरोना नैबिजों लामाजों बैजों जाहैबाय फालफुं थाङो आरोना बिथिंहाय बैनि हाथि गेटआ दायो जों ओरै दानबाय आरो दा न'नि लामाखौ देखायलांसै माबायदि लामाया बायला जिला एकदमबारे अबस्था गैयै लामाया गाज्रिथार बेनि लोगोफोर गामिनि लामा एकदमबारे मोजां नङा आरो दा लामा गोदो जोंनि बे बर' MLA आ जा बानायदों बेनोसै आरोना कारेन्ट बेबो बानायना होजोबनायमोन दानि लामाया बिराद बोसोर बिदिनो लामाया गाज्रि जानानै दङ नोंथांमोना नायनो हागोन एकदमबारे गाज्रि आरोना एकदमबारे नै लामाया मोजां नंला लोगोफोर आयु गोदो जोंनि आमोलाव एसे मोजांमोन जोङो लेखा फरायनाय समाव दाथ' एकदमबारे नै नायदो 2012 नि लामा बियो बे जाहैबाय आमलगा बैथिं जाबाय फुलगुरि थाङो ओरै फुलगुरि गामि बिथिंहाय फुलगुरि गामि आरोना ओमफ्राय ओरै लालबराहि अनसमै स्कुल ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर नैबे दालाङा बिराद खस्थ' जायोमोन आरोना गोदो दैज्लाङावहाय बिराद बोसोरनि उनावसो माने बे दालांखौ मोननो हाबाय आरोना नै एकदमबारे उपाय गैया बेसेबा गिदिर दालां बानायबाबो जायामोन आरोना दा उपाय गैयिनि नैबेखौ मा होनगोन बेखौहाय बे दालांनि नामखौ बेखौ जेने तेने मोनबाय आरोना नांथाबनानै लोगोफोर दायो नै जोंनि सखा मोनबाय आरोना बियो दायो थांगोन आङो ओरै न'आवहाय थांसै ओरै निमा ओरै रङागरा सारियाजि बेयो जाबाय आंनि न' बैयो जाबाय बाजै बैयो बेनिफ्राय आङो दा नै थांगासिनो दं आरो लामाया नुबाय नै माबायदि मोसादों रायजोफोर एकदमबारे देन्जार गाज्रिखा जाया एकदमबारे नै खस्थ'थार एकदमबारे दा बुंसै नै फिसालाया माबायदि बानलुदों बिबैनि न' सहैहां जानायखाय आयु बेयो जाबाय गोदोनि आदैमोन नायनानै मिनिहोबाय आं हास्लाबासै माथो हरनो लोगोफोर नै आङो दा न'आव सफैबाय आरोना न'आ जोंना बायला जिला नै दासो नै गोदान लुदों आरोना एकदमबारे न'आनो जाथारा गरिब मानसि नालाय माथो खालामबावनो आंबो बिथिं थाहैबाय हरनो हायासै बर'फोरनि न'खौथ' मिन्थिखायो ने माबायदि दे गामिखौ दा देखायगोन आं दसे थानानै दा माने सफैनाया जाबाय आधा घन्टासो बेयो जाबाय आंनि आइनि बिब' आयं ओमफ्राय बैथिं हनै आदाया माबा खालामबाय थादों बैयो बाजै ओमफ्राय नैबे उदालगुरिनि बे जाहैबाय फिसाला बे आदा गिदिरनि फिसाला बियो दुफां हनै दुर्गा फुजानि मालाय सिलायलाबाय बियो बैथिं हनै आदाया जोंना थालिर बेफारि नांगौबा नोंथांमोना आंनावहाय अर्डार खालामनो हागोन आरोना हनै दा थालिर फानै फुंबाय जोंना आदाया बेबो सासे आंनि आदा ओमफ्राय नैबे बेबो आंनि हासिला बिदा फंबाय साथामबो स्रम आरो सासे दङ दा फैगोन बेखौ देखायगोन आरोना लोगोफोर
नैबेनो आरोना जोंनि हाग्रानि हाजो बियो एकदमबारे गोदो बे स्लिम स्लिममोन आरोना हाजो बियो ओमफ्राय ओरैनो बे जाहैबाय आंनि बे फंबायबो बिदाबो जों साथामजों आरोना बिराद देन्जारखा जों साथामजों लोगो मोनबाथाय बिराद गोबावनि उनाव नै लोगो मोनबाय साथामजों हाजोआव बेरायफैदों बेनो नै हाजोआ लोगोफोर जोंनि हाजो आरोना ओमफ्राय बै फिसासा नुहुरनाया हिमालय हाजो अरुणाचल बर्डार जाहैबाय बियो आं बे जायगायाव फैयैया 15 बोसोरसो जाबाय आं बे जायगायाव फैयैया आरोना बिराद गोबाव जाबाय दा नै 15 बोसोरनि उनाव आं बेवहाय फैदों आरोना नै दा बिथिं सिगांबो माइ गायखायोमोन गायनायालाय ओमफ्राय दा एसे गायसिननो हायाखै माखासे बिथिंबो गायनो हायाखै हनै बेनो आरोना सनितपुरनि बेयो आंनि गामि जोनोम गामि ओमफ्राय आं नायनो लुबैनानै फैथारबाय आरोना बे जायगायावहाय बिराद गोबाव जाबाय फैयैया गोदो बे हाग्राजोंनो जोङो बाथामनो मानो रोगायोमोन आरोना आं उन्दैनिफ्राय बहुत खस्थ' खालामनाय ओमफ्राय बे दैजोंनो थाबायलांनांगौ बिराद गोजान थांनांगौ आरो अरुणाचल बर्डार खाथिसिम ओरै बारबाथ' जेनेबा भालपुं मोनहैबाय नालाय बारा गोजान गैखाला बिथिं बे भालपुं बर्डारनिफ्राय जोङो बाथाम बाननानै रोगायोमोन आरोना बे हाजोआ नै दा स्लिम जाजोब्बाय दंफां लाइफां गैला दानि जुगाव आरो नै जों साथामजों बिराद लोगो आरोना बिदा फंबाय साथामबो आङो देरसिन दारि थानायखाय बे सेकेन्ड बे थार्ड गोदो बेबायदि बानोमोन आरोना आङो देन्जार बेबायदि ओरै खालायलायोमोन बिदि बानोमोन जों गोदो बै हाजोनिफ्राय बेबायदि बाननानै लाबोयोमोन जों बेलाय थनैल'सो थ'बा गाहाम लाबोयोमोन